Wow, view of God. There. Nahor. Dan di picture muro. Nơi जों दायो सफैबाय लाइट लुमाव माने भिउ पइन्ट आरोना भिउ पइन्ट नायनो हायो मोजां जायगाया बहुत मोजां बहुत मानसि जागोन आरो देखायनो आङो भिउखौबो देखायगोन र' भिउ पइन्ट आरोना जों दायो लाइट लुमाव नै लोगोफोर नायनो हागोन लाइट लुमनि लकेसनखौ माबायदि नुदों ओजाबो दै फैयो खोमा ना नै दायो जोङो वार्स लेकआव हाबनो नागिरबाय लोगोफोर वार्स लेकआव टिकेट दानो ओरैबायदि लाइन माने भेकेसनमोन नालाय बिराद मानसि जादोंमोन दे लोगोफोर भेकेसन नालाय बिराद मानसिफ्रा बेरायनो फैदोंमोन आरोना जों दायो टिकेट लाबाय लानानै जों दायो नै दा हाबबाय आरोना Ini Nana. Nana. Này लोगोफोर माने आसरित आरोना बेयावनो माने बे आब'खौ लोगो मोनफैबाय नेक्स्ट डे आरोना जों माने हर थादोंमोन ना बेहाय ओमफ्राय बेयावनो हटेलावनो आब'मोनखौ ग्रोब लोगो मोनबाय आरोना
ओमफ्राय जि एक्साइटेड जाखाबाय आब'खौ जि गोबाव जाबायमोन लोगो मोनैयानो बेनाबो बेबि आंनाबो बेबि रायलायलायबाय जों दायो ओमफ्राय नै नेक्स्ट दिना जोङो मर्निंआवनो फार्स्टआवनो एलिफेन्ट फल्सआव हाबग्रोबाय हाबनानै उनावहाय सेरापुन्जियाव थांसै होननानै जों दिनैहाय एलिफेन्ट फलाव फैबाय आरोना नेक्स्ट डे एलिफेन्ट फल दिनै फार्स्टआवनो बेहाय फैबाय ओमफ्राय नै जोङो सफैबाय नै नायनो हागोन जि समायना थायो गुसु गोजोनखा दा जोंनियाव जेरैबायदि गरम आयाव ओमफ्राय बेहाय फैनानै बिराद मोजां मोनदों आरो Richie! Mama! Alo! बे जाहैबाय सेरापुन्जिनि लामा ओरैबायदि मोजांखा भिउआ बाबारे दा बुंसै आरोना ओरैबायदि इन्ट्रेस्ट जाखादों माब्ला मोनहैनो थालखौनो मोनासै दे सेरापुन्जिथिंजायनि भिउआ साबसिन आरोना आं साबसिन मोनथारदोंहाय ओमफ्राय नै जों दा रायलाय थांगासिनो बोराय बुरै ओमफ्राय नानि मोना उनाव दङ ओमफ्राय नै लोगोसे लकेसनखौ नायलांनो लोगोफोर नोंसोरजोंबो शेयार खालामनो होननानै आङो माने बे लकेसनखौ देखायनो होननानैनो आङो भिडिअखौ लाखादों आरोना लोगोफोर बिराद मोजांखा आरो लोगोसे नोंसोरो थांबाथाय साबसिन मोनगोन आरोना मबाइलाव नुबाथाय बारा इन्ट्रेस्ट मोनखाया जेनेबा थांबाथाय निजि थांबाथाय गोसोफोरखौनो देहाफोरखौनो मोजां मोनखागोन आरोना viewpoint itu viewpoint ini si ikan नै लोगोफोर जोंना दिनै सेकेन्ड डे आरोना जोङो दायो सेभेन सिस्टार वाटारफलाव थांगासिनो ओमफ्राय जोङो निजा गारिजोंनो बेरायगासिनो आरोना हासाबगो सलायनो खेंख्रा मेंख्राबाबो हासाबखौलाय सलायनो मेनफ्रायनो होगासिनो नोङो गिदिंगासिनो बाबावै गुगोल मेपआबो गैया खामानि होआयो आयौ थाइसे जागाखौनो खैबार फिदिङो लामाया खेंख्रा मेंख्राना बिजा फैनानै दिनै मोजां मोनथारदों आङो बिराद मोजां मोनदों आङो दिनै बांसिन मोजां मोनथारदों माने लामाफ्रा ओरैबायदि मोजां लेक दं मोनसे kalian driveran saja kan? पीछे बहुत आदमी आ रहा है Cherrapunji guys, Cherrapunji. Ini सानैना बिराद हिट जादों मालाय guys मोन अखा हाबाय Cherrapunji सफैबायना दसेराव दसेनो सान्दुं जों सफैबाय दायो वाटारफलावहाय
नायनो हागोन जोमैया खारलांलायदों नै लोगोफोर जोङो खुवा मोनफैबाय आरोना नै लामाखौनो नुलायलायखाया दे बाब्बारे दसेनो अखा दसेनो खुवा दसेनो सान्दुंबो दङ नै गिलायलायनांगौसो सालायनोनो लाइट होयै होयैसो सालायबोदों आरोना सहैयाखैयानो जोङो नै लामा ससेयावनो माबायदि ओमफ्राय लोगोफोर जोङो बुहुद जायगाखौनो नायनो मोनासै बेबि दं नालाय माने एसे एडभेन्सार टाइपसो खालामनांगौ जायोना बेहाय माने गोजान गोजान थाबायलांनांगौ बेखायनो किसुमान जायगायाव थांनो हायासै आरोना बिदिनो खाथि खालाखौल' नायनाय जाबाय जेरै शिलं पिकआव थांबाय इलेभेन फलाव थांबाय नै माबायाव फैबाय वाटारफलाव फैबाय वार्स लेकआव थांबाय बेनो आरो नर्मेलि लोगोफोर नै लोगोफोरजों दायो न'आव फैफिनबाय आरोना नै ओमफ्राय दिनै गुवाहाटियाव थालांसिगोन हराव ओमफ्राय नै दायो जोङो फैगासिनो नै लामायाव दङ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे लोगोफोर अननानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो दे लोगोफोर गुवाहाटिसिम ओंखारबोबाय ओमफ्राय अखाया शिलं बारनानैबो अखा